Tulis kila Bapak Ereli Gorong dalam wilayah Sri Ram Bodo Jemaja Mahasiswa Bodo Bahagi Koinai Asana Asana ni bagus. Tapi bukannya medical nih. Sini berang lewat pada borong hari ini sampai
Anlo ya blang sa simple. Hamilage dasarnya sahaja ya. Tahun kerja jadi partikel langkai semadi patra partikel kan bagai berusaha jodoh tawar handawai kene dulu ini kapten manajer saputar abang kene partikel langkai madi patra kan bagai
Tini seng Okila lakani khabar saje club sporting club roni uduge aro match seimani tini final ni sal jottono elakabasi jara tinoro naini fainai football na hamjaknai খেলকুদ না হাজারনাই যতনো no এলাকানি তরফ থেকে যিনি বর্তমান সরকারের তরফ থেকে যতনো খাকা হাইয়া পাবো বেলাইকে নাইথক বিশেষ খাইবই এলাকাবাসী যেভাবে তিনি অর নাইন এবং ফাইবাইখা কবি কেউইনে কিল্লা এলাকা শুধু ত্রিপুরা রাজ্যয়া ভারতবর্ষনি বিভিন্ন জায়গা যে বিভিন্ন অমরদীপ রায় রগুরি রং মুখ্যমন্ত্রী জায়গা সানো কিলানি নেতৃত্ব না নবুইনাই বেলাইখে জাজাখা তিনি বাহাইনি বেলাইখে তমজাখা তবে কাইছে जों मावसांनाय गणतन्त्रनि जुग भोटनि राजनीति बरं गोबां जे बरं से सरकारनो कन्ट्रल खालायो एकै बरंनो या कारि खालायनाय हिखाखै जों सोलोंथायाव शिक्षा दिखाव सिगांमा गमनाय ते खेलकुद जों बिसगांमा गमनाय आरो खाखे जे मेरिटोरियास जे थोंगोरों जे लेखा गोरों बनो कप्लायंगो बनो सरकारनो कन्ट्रल खालायमानो देशनो कन्ट्रल खालायमानो गताबंसिनि कायनै जों दफानि थेका बिसगांआव थांलायनाय सोलोंख्रायबाय शिक्षाबाय सोलों थोंमुंग अ मासनि 4-5 तारिख दिल्लीआव आंबो सौगैले हा सौगैने आरनियो त्रिपुरानि 17 बोसोरनि राय बुरिरक थोंमानि जागा आम्बेडकर स्टेडियामाव त्रिपुरानि अरनियो साइनि स्पोर्ट अथरिटि अफ इन्डियानि तंमानि आरो किल्लानि बाहायनि तंगु थोंनायनि बिसिङाव आरो बेलायखे साग थां नुबैनाय खामाक सांखा एकाहायनि बागै जों बिसगांआव जों कुनु कक्रै आगामी 2047 मिशनसिनि प्रधानमंत्री जे त्रिपुरानो सुपार स्टेट खालायनाय हमानि बर' नाहावै जों एकटाइनि जों मांनाय सोंख्रायनो जों शिक्षानो सिनि एकलब्य विद्यालय 24टा ताक बिसगांआव 3 बोसोरनि बिसिं सुरुंनाय अर्थात पूरा 12,000 बरक दफानि राय बुरै आरनियास क्लास 6 नि 12 जरा पढ़नाय बनि लगे एकलब्य मॉडल रेसिडेंशियल स्कूल बनि लगे ते नवोदय विद्यालय तंगु सिनि इम्फल सैनिक स्कूल तंगमनि ताक आम्बासाव आगामी बिसिबारनि बिसिंबो सुरुं थांनाय आरो रगत जों जेखैफानो जों आरो मा सावगैनाय बन सगनि बाङै त्रिपुरा राज्योआव आं जन मन्त्रि तंफ्र 430टा कोचिंग सेंटर चालू खालाय रखा क्लास 6 जाहाथे भर्ती मानाय जात KG1 निसिनि क्लास 5 जा परेनि आरो जों काहाके हावै परेवै प्रथम जों क्लास 6 आव सঠিক भाबे जों भर्ती थांनाय बनि परे हंगाके खेलाबो जों हाके आगलायनाय हाइटेनि सिन्थेटिक माड रक तैबे माड ताकलायनि सिनि सेमा एन बिला बिदे एलाका फाननि तरफ थेका और पित्रानि जे स्टेडियम तंगमनि न आरि खावै रखा बाउंडेड वॉल चेंखा तेमनि ताकलायबो आं भिडियोसनो सालाहा अरनियो आयां पुबदिगि तिरुकुमनि सिनि नुखुं जाहाथे खालायनो जायना दै बसबरं किसा किसाके कम से कम आगामी 5 बोसोरनि बिसिङाव जाहाथे वातै सातों बफानो कोनो प्रब्लेम करिखा नाय माने जातके जों खालायलायनो आचकलायनाय ते बनि लगे लगे अरनियो हरबो थोंमोनाय जातके लाइटिं खालायानि बबु रहजा गामि दिन सफायनाय काजै जतन तिनिजों खाकसां खे खालायनाय जेफा कायसा तो पायनाय कप्लाय केसे बारा हलायाखे खालायनाय जे कप्लाय होनाय हाइफा ब्लार वालाय सुग्लायनियाखे खालायनाय काहाकने जों नाय थांलायनाय बनि लगे लगे थोंनाय रनोबो आं हायनो हगु कला सीमा फुनुकनाय और जबरदस्त के दुखाक सखाक खालायनाय अमहाय इयाना दै बिसेस खालाय कक बरं मानाय ने गोबां कुक तंमोनि बा अकखानि बां सावो अ फाथारनि प्लेयार तंफानो जे गोरोंबा गोरोंबोसि बाहाय फाथारनिफ्राय गोरोंखौनो हायखौ गुरै सागनिसि गोरोंखौ तंखाके तंखौबो कारण अरनियो थोङै बर' लय गोरिफा जों मानो
एखे कुतु काठागो तंगै थंनाय हाय सिगते तबायनो बेराय दग्रनि प्लेयार रंग बाय सुनामरा संचे रंजाक तो अमायबासो माने काजे कायनैनो जे थंग्रं काहा बरगनो पाय थांफानो थांनाय हायफानो जों थिनानि सालो जतन नायजायनो कबो मोनारनाय साब्रों फया फया और प्रेक्टिस खालायफायदि और खार फायदि ताक बुसकांगो फुजिओ साख्रि ना फ्रम खाखे सिनितर थेके बने रिकमेंडेशन तंनाय जारा खारखु मोनानि हखाखे अवश्य चाकरि रोबोसों हाके नथां हायमानाय ओसो कक सावै जत्त एलाका बासिना चिनि और एलाका बासि जातिन नाय फैनाय फातानि फायनाय बर जत्तनो खा हाया फयान कम थाका जत्त हामबाय